गणतन्त्र देशआव गासिबो पार्टिहानो माने बिजाथि बिनायनि अधिकार दङ। दिनैहाय माने हाग्रामा सारा आंखौ थिग खालामबाय, जाहा सुददाया माने थानांगौ जाहैबाय। तो लुबैनाय दंमोन बेस्रा, तो दिनै मोनाखै। तो आं खावलायदों, जों बिपिएफ राजखान्थिनि जाबाय जाहैबाय जितिया जोङो आं सानो आरो टिकेट मोनाबाबो जाहा सुददाया माने जेबो गाज्रि मोननाय नङा आरो खामानि मावगोन। आरो आंबो बेखौनो खावलायदों जाहाथे जों ज' खामानि मावलायनो हायो। चिरां समस्तिनिफ्राय बिपिएफनि जानानै आङो दिनै नमिनेसन दाखिल खालामदों। तो गिबियावनो आं बिनि थाखाय जोंनि माननीय माने हाग्रामा सार बिटिसिनि चिफ बिपिएफ दलनि जोंहा आफादगिरिखौ आं धन्यबाद होदों। बिथाङा दिनै आंखौ 19 नं सिडली चिराङाव बिजाथि हिसाबै सायख'नानै होबाय आरो जों दिनैहाय मा होनोमोनलाय नमिनेसनखौ दाखिल खालामबाय। हाग्रामा सारजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लायाव थानाय जोंनि बिपिएफनि मावथि जिल्लानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथिफोर सेन्ट्रेल कमिटिनि जोंना मावथि बिथांमोन, प्राइमारि ब्लकनि मावथि बिथांमोनहा खौबो आङो साबायखर होनो नागिरदों। खारन बिथांमोनहा माने दासिम माने फैगौ माने इलेक्शननि थाखाय माने खामानि मावगासिनो दं। आरो आंबो नुदों जे एबाराव जोङो सिडली समस्तियाव आरामैनो जों देरहालांगोन। राजखान्थि हिसाबै बादायलायनाय थायो, दा मोननै दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि बिजाथि आरो नोंथाङाबो गथायलायबाय बिजाथिलायखौ। दा बिजाथिलाय गथायनायाव माबायदि आसा, बादायलायनाया माबायदि जागोन? जोंथ' 100% देरहागोन। इउपिपिएलनि खोथाखौथ' जों बुंनो हाया। दिनैहाय रायजो राजाफ्रा बिपिएफनोल' भट होनानै रेडि जानानै दं, इउपिपिएलनो भट होनानै रेडि जानानै गैया। रायजोफ्रा बिजाथिखौ नायना होगोन ना दोलोखौ नायना होगोन? रायजो राजाफ्रा जोंनि हाग्रामा सारनि नेतृत्वआव जि सरकार जादों दा बिपिएफ माबा बिटिसिआव बेनि उन्नयनखौ आरो जोंनि पार्टिफोरनि कर्मिफोरनि खामानि मावनायखौ उन्नयननि खामानि मावनायखौ नुनानै जोंनो पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै आंहा बिसास खालामो आरो बे नंगौ। सिडली समस्ति हिसाबै नोंथाङा बिजाथि हिसाबै दा बिजाथिलायखौ गथायबाय, नोंथांनि गुबै थांखिया मा जागोन सिडली समस्तिनि रायजोफोरनि थाखाय? दिनैहायथ' नोंथांमोनाथ' मिथिगौ आं बिटिसिनि सासे EM फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो नायो। दिनै हाग्रामा सारा आंखौ माने बिजाथि हिसाबै थिग खालामनानै बिसायख'थि गेलेनानै देरहाहोनानै दिनै माने आसाम एसेम्बलियाव हरनो नागिरदों। टारगेटआ बेनो जे बिटिसि ओनसोलाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआवबो जोंहा आसाम गभर्नमेन्टआव थानानै जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव रायजोफोरनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दं। गतिके जों जुदि MLA जानानै थाहैनो हायोब्ला गोबां जोङो माने स्टेटनिफ्राय दिसपुरनिफ्राय जोङो आसनि लाबोनायाव गोरलै जायो आरो बे रायजोफोरनि थाखाय मोजां। आरो बेखौनो जोङो सिन्था खालामनानै बा आं बेखौनो सिन्था खालामनानै माने दा आवगायदों। 5 बोसोर इउपिपिएलनि आखायाव दंमोन सिडली समस्तिया, बिथांमोना 5 बोसोराव मा खामानि मावदोंमोन, दायो बिथांमोननि थाखाय मानि थाखाय भट होआ होननानै नोंथाङा सानो? थांनाय 5 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ बयबो मिथिगौ। खोथा होनानै खामानि मावाखै, बेखायनो बिथांमोनहा 5 बोसोराव बिथांमोननो होआखै आरो बेखायनो जेनदों। आरो जोंनो भट होगोन, बिपिएफ राजखान्थि हान्जानो भट होगोन, बे 100% खाथां। केन्डिडेट फोसावनायनि बेलायाव नोंथांमोननि गोबां सोद्रोमाफोरा केन्डिडेट लुबैनाय दंमोन, नाथाय बिथांमोना मोनासै। एग्जाम्पल हिसाबै नोंथांनि समस्तियावनो नोंथांनि दोलोनिफ्राय सुदद सारनि नामा एसे बिथांखौ जायफोरा मोनासै बिथांमोनखौ सारा मा बुंहरनो सानो? गणतन्त्र देशआव गासिबो पार्टिहानो माने बिजाथि बिनायनि अधिकार दङ। दिनैहाय माने हाग्रामा सारा आंखौ थिग खालामबाय, जाहा सुददाया माने थानांगौ जाहैबाय। तो लुबैनाय दंमोन बेस्रा, तो दिनै मोनाखै। तो आं खावलायदों, जों बिपिएफ राजखान्थिनि जाबाय जाहैबाय जितिया जोङो आं सानो आरो टिकेट मोनाबाबो जाहा सुददाया माने जेबो गाज्रि मोननाय नङा आरो खामानि मावगोन। आरो आंबो बेखौनो खावलायदों जाहाथे जों ज' खामानि मावलायनो हायो। আজি আমি 19 নং সিডলি এছেম্বলিত আমি বিপিএফ দলৰ
হৈ পেলাই মই ক্ৰেডেঞ্চিয়াল হৈ পেলাই আজি নমিনেশ্যন দাখিল কৰিলোঁ। তো প্ৰথমতে মই আমাৰ মাননীয়